बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज थांनाय 24 घन्टायाव रायजोआव साथाम पुलिसनि गुलियाव इनकाउन्टार जादों। सासेनि उनाव सासे आसाम पुलिसनि गुलियाव इनकाउन्टार। काछार गलपारानि आरो कक्राझारावबो सासे ड्राग्स फालांगिखौ कक्राझार पुलिसा इनकाउन्टार खालामो। राजस्थाननि महनलाल मुंनि ड्राग्स फालांगिखौ कक्राझार पुलिस बिफाना खालामो इनकाउन्टार। गुवाहाटी सहरनिफ्राय राजस्थानसिम फेनाय मुङा ड्राग्स लाना थांनो नाजादोंमोन। RG14GT9213 नंनि ट्राकनि डिजेलनि टेंकिनि सिङाव खमैबो 2 कोटी रांनि ड्राग्सखौ एखुमानानै लांनो नाजानायाव श्रीरामपुरनि मोनसे पेट्रल पाम्पआव कक्राझार पुलिस बिफाना हमनो हायो महनलाल मुंनि ड्राग्स फालांगिखौ। आरो ड्राग्स फालांगि महनलाला गसाइगावआवबो सासे लोगो दं होननानै पुलिस बिफाना नागिरनो थांनायाव ड्राग्स फालांगि महनलाला पुलिसनि पिस्तलखौ सेनानै खारनो नागिरो आरो बेयावनो ड्राग्स माफिया महनलालखौ इनकाउन्टार खालामो आरो दायो जखम जानाय महनलालखौ कक्राझार देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज थांनाय 24 घन्टायाव रायजोआव साथाम पुलिसनि गुलियाव इनकाउन्टार जादों। सासेनि उनाव सासे आसाम पुलिसनि गुलियाव इनकाउन्टार। काछार गलपारानि आरो कक्राझारावबो सासे ड्राग्स फालांगिखौ कक्राझार पुलिसा इनकाउन्टार खालामो। राजस्थाननि महनलाल मुंनि ड्राग्स फालांगिखौ कक्राझार पुलिस बिफाना खालामो इनकाउन्टार। गुवाहाटी सहरनिफ्राय राजस्थानसिम फेनाय मुङा ड्राग्स लाना थांनो नाजादोंमोन। RG14GT9213 नंनि ट्राकनि डिजेलनि टेंकिनि सिङाव खमैबो 2 कोटी रांनि ड्राग्सखौ एखुमानानै लांनो नाजानायाव श्रीरामपुरनि मोनसे पेट्रल पाम्पआव कक्राझार पुलिस बिफाना हमनो हायो महनलाल मुंनि ड्राग्स फालांगिखौ। आरो ड्राग्स फालांगि महनलाला गसाइगावआवबो सासे लोगो दं होननानै पुलिस बिफाना नागिरनो थांनायाव ड्राग्स फालांगि महनलाला पुलिसनि पिस्तलखौ सेनानै खारनो नागिरो आरो बेयावनो ड्राग्स माफिया महनलालखौ इनकाउन्टार खालामो आरो दायो जखम जानाय महनलालखौ कक्राझार देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया कक्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। कक्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360